दिनै दंफैयो आङो बङाइगावआवहाय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगासिनो दङ ओमफ्राय बेजों लोगोसे न'निफ्राय फैबाय थानाय समावहाय बै थेलसिजेरावहाय मोनसे जोबोद गिदिर जाथाय जादों आं लोगो मोनफैदों आरो लामायावहाय लोगो मोनबोदों ओमफ्राय बेबायदिनो टाटा मेजिकआव एकदमबारे सौनानैहाय फुरा जायगायावनो लाबदाखा सासे ओमफ्राय सासेया बेलथाय बेलथाय बाब्राबगासिनो दंमोन ओरै सापागुरिनिफ्राय दावखोबोनाय नैबेयावहाय सेंग्राफोर सानै बाइकजों फैनानैहाय नै बै गारियावहाय सौग्रावनानैहाय सासे गोलांबायदां ओमफ्राय सासेया इयावहाय बाब्राबगासिनो दं आरो हंनैयावहाय बाब्राबगासिनो दं हनै लामा गेजेरावखा मानसिखौबो देखायजायाना मबाइलावहाय नालाय दिन्थिगौमोन आङो दा बिदि आरोखि नामायदोंमोन होनदोंदां नोंथांमोननोहाय मोजां मानसिफोरखौहाय भिडिअनि गेजेरजों देखायनो हायाखिसै थेवबो आं एसे देखायबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आं एसे बाइक सालायगिरिफोरखौहाय बुंगोन आरो बिदिबायदि स्पिड सालायलाबायनाङा आरोखि गारिफोरखौहाय मानो होनना बुङोब्ला सोरबा मोजां मानसिखौबो समावहाय नोङो सौहैगोन मानो होनना बुङोब्ला बे इन्जिनसो नालाय दा बे हिसाबैनो गारिखौहाय स्पिड सालायाब्ला बिराद मोजां आरोखि ना जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा बेफोरबायदि जायोब्ला ओमफ्राय लोगो मोनबोदों आरोखि आं लामायाव ओमफ्राय दा आङो बङाइयावहाय मानो फैदों होननानै बुङोब्ला मुम्बाइनिफ्राय आयुर्वेदिक डक्टरफोर फैदों सानै दंफैयो सारमोना मनीष बक्सि ओमफ्राय बेजों लोगोसे शुक्ला सारमोन दंफैयो दा सारमोनाखौ लिंहरनायलाय दा फैदों आङो बेयावहाय आं एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायनि ओमफ्राय बेजों लोगोसे दाख्लैबो सिगांहाय गुवाहाटियाव फैखांबाय डक्टर रमेश पाटिल सार ओमफ्राय बेयावबो आं थांदों ओमफ्राय दिनैबो बङाइगावआवहाय दंफैयो आइला बङाइगावनि खोलाहा बेबायदिनो सुबरन्त नान्दि आयुर्वेदिक स्ट'रावहाय बेबायदिनो मुलि जानानै गोबांथार मानसिफ्रानो मोजां जागासिनो दङ ओमफ्राय दा बेफोरखौ दिहुनगिरि डक्टरफ्रानो दंफैयो आरोना दा गोबां मानसिफ्रानो मोजां जाबाय जेरैहाय बेबायदिनो किडनि स्टन लेभार फेटि लिभार फाइल्स बेबायदिनो ब्रेस्ट टिउमार हिसाब सारा आरोखि ना आंनि चेनेलाव नोंथांमोनानो भिडिअनि गेजेरजों नुखादों जानांगौ जिथुनाखि नान्दि आयुर्वेदिक स्ट'रनि मुलि बेखौहाय माने बालिपारायावबो मोननाय जायो जायखौ बुङो सारिदुवार बालिपारा बेयाव मोननाय जायो ओमफ्राय फंनैसो मिथिहरदो सार नमस्कार मैं सुब्रत नंदी आयुर्वेदिकर পৰা আজি মই কিছুমান ফ্ৰেণ্ডক লৈ বহিছোঁ ইয়াতে বাইদেউসকল আছে দাদাসকল আছে যিহেতু মোক হেল্প কৰি আছে বালিপাৰা চাৰিদুৱাৰত মই মাহত 2 বাৰ গৈ থাকোঁ তাতে বহুত পেচেণ্ট আছে যিবিলাক পেচেণ্টক মই ঔষধ দি আছোঁ ভাল পাই আছে তো সদায়তো মই ইমান এভেইলেবল যাব নোৱাৰোঁ তো ইহঁতৰ কাৰণে মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যদি আপোনালোকৰ কিবা বেমাৰ আছে আপোনালোকৰ কিবা প্ৰব্লেম আছে আপোনালোকৰ কিবা ঔষধ লাগে তেনেহ'লে আপোনালোকে এই বাইদেউসকলৰ লগত এই দাদাসকলৰ লগত যোগাযোগ কৰিব বাইদেউ দাদাই নাম্বাৰটো দিব নাম্বাৰটো আপোনালোকে চেক কৰি ৰাখক মোৰ পৰা যিবিলাক মেডিচিন খাই আছে বা যি বেমাৰ ভাল হৈ আছে গোটেইখিনি ইহঁতৰ পৰা পাব চেম ছাৰ্ভিচ হয় আৰু গোটেইকেইটা বেমাৰ ভাল হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ খালি আপোনালোকে যোগাযোগ কৰক থেংক ইউ दा नैबे आदा मोनाव मोनो नै खुलुमबाय आंनि मुङा नेरसोन नार्जारि आं सारिदुवाराव थायो सारिदुवार ने सारिदुवार भालुकपुं अरुणाचल सिमायाव ओमफ्राय दा माबायदि पेसेन्टफोरा मोजां जागासिनो दं नोंथांनाव मुलि लानानैहाय जानानै सार आं गिबियावनो गौरबै बुंनो नागिरो जे सासे आंनि लोगो CLD जादोंमोन क्रनिक लिभार डिजिज बिथाङा जथेस्थ' मोजाङाव फैबाय आरो बेनिफ्राय आंनिनो सासे जुनियर बिथाङा बिथांनि क्रिएटिनाइनआ गोबां बांदोंमोन माने किडनिनि क्रिएटिनाइनआ बिथाङाबो मुलि जानानै गोबां मोजां जाबाय आरो बिदिनो उन्दै उन्दै माखासे बेमार दङ बेफोर फ्राय क्लियार काट जादों गोबां मानसिफ्रा फैगासिनो दा ने गोबां मानसिफ्रा फैगासिनो ओमफ्राय दाबो सासेया फन खालामहरदों मोजां जागासिनो दं दा मोजां जागासिनो दं खुगाजों बुंहरनो हागोन दा नोंनि नाम्बारखौ खेबसे 78969508332 आरो खेबसे होनबावदे 78969508332 ओमफ्राय जेनेबा मा बारायावहाय खुला थायो नोंथांनि बे आयुर्वेदिक स्ट'रा खुला बुलिते माने सानफ्रोमबो मोनगोनानो सानफ्रोमबो मोनगोन ने मोनगोन लोगोसे नै बायद'मोन दङ बिसोर ज' थाजोबखायोना ओमफ्राय दा माबायदि बेमारफ्रा मोजां जागासिनो दं ओरैनो मोजाङाव फैगासिनो ने मानसि जायो दा बहुद दा माने गोजानाव फैलायनाङा नैबे सानाव फैलायनाङा आरो ओजोंनो बालिपारायाव मोनसे आरो ओरै गहपुर बिश्वनाथ ओरैहाय बेबायदिनो धेमाजि सिलाफोथार सिमोनसापुरि जुनाय बे साइडफोरना आरोना नैबे आदानावनो मोनजोबगोन आरोखि राङापारा धेकियाजुलि औ बालिपारा ने
सारिथुवार कन्टेक्ट नाम्बारखौ होखाबाय आङो कल खालामनानै जगाजग लानो हागोन बम्बेर পৰা আমাৰ ইয়াতে হেৰি আহিছিল ডক্টৰ মনেশ বাক্সি ছাৰ তো আমাৰ এটা আয়ুৰ্বেদিকৰ ট্ৰেইনিং আছিল এই ট্ৰেইনিঙৰ কাৰণে আমি ইয়াতে আহিছোঁ ইয়াতক মাতিছিলোঁ ছাৰ মেডাম সিহঁতক যে মানুহ ভাল কৰিবৰ কাৰণে অলপ শিকিবও লাগে তো আজি এই ছাৰৰ ছেকশ্যন আছিল ছাৰে অলপ বুজাই দিলে যে কেনেকৈ বেমাৰী কি মেডিচিন দিব লাগে কি বেমাৰী কি মেডিচিন দিব লাগে এইখিনি অলপ ইহঁতক হেল্প কৰিবৰ কাৰণে মাতিছিলোঁ তো আপোনালোকে একদম নিশ্চিন্ত হৈ এই ছাৰহঁতৰ লগত ফোন কৰিব পাৰে আগবাঢ়ি আহিব পাৰে কোনো ধৰণৰ অসুবিধা নহ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ ধন্যবাদ थैंक यू